हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर, जोंनि चिरां ओनसोलाव सासे बर' लाइमोन गोमाना दं, बिदां औवारि मुंनि। ओंखायनो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना नुयोबा अन्नानै कल खालाम लोगोफोर। बिथांनि बैसोखौ 15 बोसोर होननानै खोनानो मोननाय जादों लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोना अन्नानै जुदि नुयोबा बबावबा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अन्नानै कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन लोगोफोर। मोनसे खावलायनाय लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलायदो, साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो लोगोफोर। मानो होननानै बुङोबा लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि गोदान भिडिअफोरा जाहाथे मोनहैयो आरो नोंथांमोना जाहाथे आंखौ हेफाजाब होनो हायो, बेखिनिखौनो खालामनाय जाहैबाय लोगोफोर। दासान्दि जोंनि बर' लाइमोनफोरखौ बिदिनो बायदिसिना बिथिङाव गोमानाय, बायदिसिना माबा माबि जानाय खोनानो मोनबाय थादों लोगोफोर। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना स्क्रिनाव होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय, जनायहरनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाहैबाय लोगोफोर। दा भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, खुलुमनाय गासैखौबो जासिहरनाय थाबाय। दिनै दुर्गा फुजानि फार्स्ट टाइम सानाव बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोननि सिगाङाव बिलाइग्रायनाय जाबाय लोगोफोर। बिदिनो आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना सापर्ट खालामलांगोन होननानै आसा फारिनाय थाबाय लोगोफोर। दोनथ'बाय लोगोफोर।